खुलुमबाय दाखालि बावै जेब्ला फंबाय प्रेक्टिकेलनि मिउजिक भिडिअआ इउटुबाव आपल'ड जायो अब्लानिया आं नायनानै साननै मोनाबिलि समाव इउटुबाव लाइभ फैनानै फंबायनि मेथाइखौ रोजाबगासिनो दंमोन फंबायमोनखौ एदाव जोबोद डेन्जार मेथाइ फैदो खोनासं फंबायमोन बेफोरबायदि दाजा आथिखालाव बेफोरबायदि जागासिनो दङ होननानै बेनिफ्राय साननैनि उनावनो दावराव जादों बे मेथाइखौ लानानै दा बे मेथाइआव फंबाय प्रेक्टिकेलनि दुखुनांथाव मोनसे सोदोब दङ फंसे सोदोब दङ बे मा सोदोब आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो बुजायनो थांगासिनो दङ बेनिफ्राय दा नोंथांमोना गासैबो मिन्थिखाजोब्बाय जानो हागौ राजखान्थिनि बेलायाव बिथां फैलाजे बरगयारि आदाया एमएलए नि टिकेट मोननो हाबाय होननानै दा आंहा बेवहाय जेबो बुंनांगौ गैया नाथाय आङो बिराद इन्टारेस्टिं बाथ्रा रायलायनो नागिरदों खोनासं इन्टारेस्टिं बाथ्राया मा मिथिबायना थांखांनाय एमसिएलए इलेक्शननि सिगां नोंथांमोना नुदोंमोन ना सोरखौबा गारनानै सोरबा लिडारफोरा ओरै बास्लाय फैगासिनो दंमोन बेनिफ्राय जेब्ला मोनसे दोलोआव थानानै मोनसे दोलोआव फैयो सोरबा गिदिरा लिडारा अब्लानिया मा जायो रायजो राजाफोरा सापर्ट खालामग्राफोरा धल दामनानै मोसा आर'नाइजों बरायोना बराया जोबोर इन्टारेस्टिं मोनसे दोलोनिफ्राय मोनसे दोलोआव फैबाय नै उमुगाबो जोंनियाव फैबाय उमुगा जिर' जासिगोन बिराद माने सोंखारिलायनाय बेनिफ्राय रायजो राजा गेजेरनिफोरा धल दामनानै मोसानाय जों नुनो मोनो जोबोर इन्टारेस्टिं नंगौना बेनिफ्राय साननै उनाव मा जाफिनो बे मानसियानो आरो गुबुनजों थांनानै आरो बिसोरखौ बाथ्रा बुङो दा नोंथांमोना मा बुंगोन दा प्रब्लेमा सोरनिया जाखो दा प्रब्लेमा सोरनियाव गोलैदो सोरबा गिदिरफोरनाव प्रब्लेम गोलैदो बिसोरनियावबो जादों नामा सोरबा गिदिरफोरनाव प्रब्लेम बिसोरथ' मालाय बेवहाय फैलाय बेयाव फैबाबो बराय जायो बेयावबो धल दामना मोसायो बैयाव थांब्लाबो बैयावबो धल दामनानै मोसायो हा जोबोर इन्टारेस्टिं नाथाय दा प्रब्लेमा बबाव जादों गेजेरनि गोरिब मानसिफोरनि माखासे दाखालि बावै आं फेसबुकाव जा भिडिअ नुगासिनो दङ गेजेराव मा प्रब्लेम जादों नोंथांमोना बुंदो दा बिसोरथ' बेयाव फैलाय बेयाव थांगासिनो थायो सोरबाया नाथाय बिसोरखौ लानानै गेजेरनिया जोबोर मोसायो रंजायो इन्जय खालामो बेनिफ्राय बिसोरनि बाथ्रा बुंनायाव गेजेरनि गोरिब गुन्द्राफोरा बेयाव बास्लायलाय बिसोरजों थांफाबाय थायो दा प्रब्लेमा सोरनियाव जाखो सोरनियाव जादों दा प्रब्लेमा बे मोनसे जोबोर इन्टारेस्टिं जोंनि बर' हारिनि आरो मोनसे इन्टारेस्टिं बाव दाखालि बावैनो थांखांनाय समावबो ना एमसिएलए समाव आं गोबां नुदों टिकेट मोनोब्लानो सोरनोबा टिकेट होयोब्लानो गोबां माखासे रायजो राजाफोरा धल दामनानै ओरैबायदि मोसायो ओरैबायदि रंजायो ओरैबायदि मोसायो इलेक्शनानो जाथ'वाखै देरहाथ'वाखै टिकेट मोननायावनो ओरैबायदि रंजायो ओरैबायदि मोसायो खमसे खम इलेक्शनखौथ' जाग्रोनो हो नंना नङा इलेक्शन जाथो देरहाथो मोसाखायो थारमाने इलेक्शनाव देरहाया जेबो खोथा गैला आं ओरैबायदि नुनो मोनदों जाय केन्डिडेटखौ लानानै धल दामनानै जोबोर बराय मोसादोंमोन टिकेट मोननाय लोगो लोगो थांना जेननाय नुदों जेननायनि मुस्रि ओरैबायदि इन्टारेस्टिं जोंनि बर' हारिनि गेजेराव आं नायगासिनो थायो माने आं रावखौबो गाज्रि बुङाखै आं रावनिबो वान साइड नङा बे जोब्बाय जोंनि बर' हारिनि जोबोर इन्टारेस्टिं नायनो गोनां भिडिअफोर बेफोरो दा फंबाय प्रेक्टिकेलनि सोमोन्दै सावरायनोसै दा फंबाय प्रेक्टिकेलनि बे इंलिश सोदोबखौ लानानै गोबां गाज्रि मोनदों आंथ' गाज्रि मोनाखै होनखायो आं मानो होनोब्ला दिनै जोङो निउसाव सानफ्रोमबो नुनो मोनो 13 बोसोरनि सासे उन्दै सिख्ला गथ'खौ 50 बोसोरनि बोराया बेफोरबायदि गाज्रि खामानि मावनो नागिरदोंमोन नै हमनानै लांबाय 14 बोसोरनि 15 बोसोरनि गथ'खौ नै उमुगाव जोंनियावनो आसामाव बै बांगालफोरनाव गोबां जाबाय थायोना जाथाय बेफोरबायदि
नै 55 बोसोरनि बेफोरबायदि खालामनो नागिरदोंमोन, हमनानै पुलिसा लांबाय, नंगौना नङा? बारे बारे निउसाव जों सानफ्रोमबो नुनो मोनो, उन्दै उन्दै गथ'खौ बेफोरबायदि खालामनो नागिरदोंमोन। नाथाय फंबाया बे मिउजिक भिडिअनि गेजेरजों बुजायनासो होदोंमोन। नाथाय जों मोनसे फिल्म लिरोबा आंनियावबो दङ, सिख्लाफोरखौ हमै हमै लांनानै फाननो नागिरनाय आंनि फिल्मफोरावबो। अब्लाथ' जों बेफोरावबो केस होजागोन माथो। मानो सिख्लाफोरनि सायाव बेफोरबायदि भिडिअ खालामदो? एक्टरनि बिनानावखौ गाज्रि खामानि मावनानै बुथारो, एक्ट्रेसनि बिनानावखौ गाज्रि खामानि मावनानै बुथारो, एक्ट्रेसखौ गाज्रि खामानि मावो फिल्माव, जानाङा होननासो खोन्थि, नंगौना नङा? अब्ला बेफोरावबो केस जाजोबगोन माथो। हिनजावफोरनि सायाव मानो बेफोरबायदि खोन्थिदो, गथ'फोरनि सायाव गथ'फोरखौ मानो फाननो नागिरदो, नंगौना नङा? जों जानाङा होननासो देखायो फिल्माव। दा फंबाय प्रेक्टिकेलनि मिउजिक भिडिअनि गेजेरजों दुखु मोनथाव, गोरोन्थि नङा, दुखु मोननाय सोदोबा मा? खोनासंदो। सिलाइ दैग्राया सिलाइजों थैयो, बेसो दुखु मोनथावना सोदोब। नाथाय जों जेबो बुङा, सोरनिबा गोसोआव नांथावना सोदोब। सिलाइ दैग्राया सिलाइजों थैयो होननाय लोगो लोगो बे दुखु नांथाव सोदोब नंगौना नङा? दुखु मोनथाव सोदोब नंगौना नङा? खोनासं, दा जेरै सिलाइ दैग्रायाबो सिलाइ लाग्रायाबो आलादा आलादा रोखोम थायो। सोरबा उग्रबादि, सोरबा थायो डिफेन्सआव, पेरामिलिटारियाव। दिनै डिफेन्सआव जब मावनाय हाथियार दैग्रा, सोर हमो हाथियारखौ? सब गोरिब न'खरनि, करोड़पतिनि, सोरबा गिदिर गिदिर बिजनेस मावनाय, न'खराव जोबोर मोजां मोजां, बिसोरनि न'खरनि सासेबो मोननाय नङा अफिसारनि अनगायै। जेसेबां बे देशआव जवान दोङो, बे गासै जवानानो सब गोरिब न'खरनि। उदैनि थाखाय, देशनि थाखाय मा मावगोन? साख्रि नागिराब्ला हाथियार हमनो गोनां जायो। बेनिफ्राय उग्रबादिफोरजों सम लानानै मोगा मोगि जानाङो। उग्रबादिफोरा एटाक खालामो गारिनि सायाव, थैनो गोनां जायो, नंगौना नङा? नाथाय बेवहाय जेसेबां हाथियार हमदों, सब गोरिब न'खरनि गोजा। हाथियार हमग्राया हाथियारजों थैयो, हाथियार दैग्राया हाथियारजों थैयो, बे दुखु मोनथावना सोदोब। दा उग्रबादियाबो ओरैबायदि सोरबा सोरखौबा वाश आउट खालामो ब्रेनखौ, जोंजों फै, फैसा होगोन, थाखा होगोन, थाखा फैसा होनानै बेखौ लाना थाङो, वाश आउट खालामो ब्रेनखौ, नों बेकारसो दोंबाय थायो, फै जोंजों। सोरबाया मजबुरि जायो, गावनि जिबननि बागै टेनसन, दुखु बायदिसिना जाथाय जानानै उग्रबादि जानो गोनां जायो। रावबो ओरैनो हमा, रावबो ओरैनो हमा। बे मोनसे सोदोबा माने सोरनिबा न'खराव, माने गोबां न'खरफोराव सोरबा फौजिबो दङ, सोरबा उग्रबादि जानानैबो हाथियार दैनानै थैलांनो गोनां जानाय दङ। बे मोनसे सोदोबा माने मानसिनि गोसोआव माने दुखु मोनथाव सोदोब आरो। हाथियार दैग्राया हाथियारजों थैयो होनना बुङोब्ला बे माने दुखु मोनथाव। मानो होनब्ला हाथियार दैग्राया आलादा आलादा रोखोमनि हाथियार दैग्रा दङ। आर्मिनिफ्राय लानानै, पेरामिलिटारिनिफ्राय लानानै, जोंनि लकेलाव पुलिसनिफ्राय लानानै, जोंनि लकेलाव उग्रबादिनिफ्राय लानानै गोबां रोखोमनि हाथियार दैग्रा दङ। बे मोनसे सोदोबखौ सोरनिबा न'खराव बेफोरबायदि जानाय जाथाय दङब्ला बे सोदोबा माने दुखु मोननाय आरो, बैसोरनि न'खराव दुखु मोननाय, माने गोसोआव नांनाय बे सोदोब आरो। जेबो नङा, मेथाइनि गेजेरजों लिरदों, फोरमायदों, जेबो नङा, आं जेबो साना आरो रावबो जेबोबो बुङा। नाथाय दुखु मोनथावना आरो, सोरनिबा न'खराव सोरनिबा गोसोआव नांनाय बाथ्रा बे सोदोबा। गुबुना मा सानो आं मिथिया। आरो आङो राजखान्थिनि मानसि नङा, सोर मा लिरो, सोर मा बुङो, आङो नायोसो, खोनासङोल' राजखान्थिनि बाथ्राब्ला। नाथाय कालसार लेभेलजोंबा मायबा मोनसे सोरबा जानला मानला बुङोब्ला निस्सय जोंबो बुंफिनगोन, जोंबो सापर्ट खालामगोन। कालसार लेभेलजों गोरोन्थि जायोब्ला गोरोन्थिखौ जोङो बुजायना होगोन, आरो सोरबा मायबा मोनसे बुङोब्ला जोंबो बुंगोन, नंगौना नङा? अब्ला भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।